Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। नै दा जोङो नाकाटि बेरायनो नागिरदों आरोना नाकाटि। फैदो बिदिबा नायलांसै। जोंना लोगोफ्रा गलि गलि गोजाखालै देनजारखासो मा खालामो थान्दैफोरा। देवथार नाम की देवथार नाम आरो ओमफ्राय दा नै जोङो मोनफैबाय जि सान्दुं गोसाथार गरम एसे एक्टिंबो देखायलायस्रोबाय आरोना। Jarang awirga sarfawe orainen denke hey leer andeng semetai jarang awirga sarfawe orainen denke hey leer andeng semetai San bibar gapni barfunai mohoni nani sa